गोजानावखाय मादि जायो भिडिअ खालामबा जिखुनु मोनसे थौ হয় হয় মারছুন একবার Hello everyone, welcome back to my channel. So नोंथांमोना thumbnailखौ नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ. So आं दिनै नलबारिनि प्लेनेटरियामाव नायनो फैदों. So guys नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफादो. So दा सिङाव हाबहैनोसै माबायदि. So आं नोंथांमोननो खोन्थिलांगोन जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. नै फार्स्ट बेकग्राउन्डआ बेबायदि. नलबारिनि प्लेनेटरियामा बेनो. स' आङो बेयाव थानायलाय आंबो दिनैसो फार्स्ट टाइम नायगोन दे बेबायदि माने प्लेनेटरियाम आरो सिङाव हाबना नायहैनोसै टु द गाइस. बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे जोबजासिम नायलां. आं नोंथांमोननो मोनसे मोजां माने खोन्थिगोन आरोना. स' आं सर्ट नै बेबायदि ग्लास होयो आरोना गाननो थाखाय बेबायदि ससमा होयो माने एक्चुअलि मेगननि थाखाय आरोना मेगना जाहाथे हामा जाया मेगना जाहाथे माने गाज्रि इफेक्ट खोलैया बेनि थाखायनो बे ग्लासखौ गाननो होयो आरोना. स' गाइस नै सिङाव बेबायदि आं जेसांखिनि हायो नोंथांमोननो सर्ट खोन्थिलांगोन. नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. স্পুটনিক হৈ পৰিছিল পৃথিৱীৰ প্ৰথমটো কৃত্ৰিম উপগ্ৰহ. পৃথিৱীৰ ৰেডিঅ' চালকসকলে লাভ কৰিছিল স্পুটনিকৰ সংকেত. বিপ সংকেতৰ দ্বাৰা আমাক জনাই গৈছিল মই আকাশৰ এইখিনিতে আছো. পৃথিৱীৰ বহু মানুহৰ আজিও মনত আছে স্পুটনিকে ৰাতিৰ আকাশখনৰ মাজেৰে পাৰ হৈ যোৱা সেই ঘটনা মানুহে প্ৰত্যক্ষ কৰিছিল. আকাশত স্পুটনিকে সৃষ্টি কৰা সেই নেজালৰা সদৃশ দৃশ্য. স্পুটনিকৰ বিপ সংকেত আছিল আমেৰিকাৰ বাবে টোপনিৰ পৰা জগাই তোলাৰ শব্দ ঘণ্টা. সোভিয়েট ইউনিয়নে প্ৰথমটো যানখন পুনৰ পৃথিৱীলৈ ঘূৰি আহিব পৰা ব্যৱস্থা নথকাৰ বাবে আমেৰিকাৰ মৃত্যুক সাৱধি ল'ব লগা হয়. কেইবা ঘণ্টাও মহাকাশত থাকি পাছলৈ অত্যন্ত ভাগৰুৱা হৈ পৰি লাইকাৰ মৃত্যু ঘটে. প্ৰথম অভিজ্ঞতা So guys नोंथांमोना बेसिम नायबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाय खालामाखै आरो अननानै लाइक कमेन्ट शेयार खालाम नोंथांमोना. एन्ड नै गाइस माने बेखौना गोजौआवसो दे एक्चुअलि माने जेरै नायखोदावनानैसो माने नायनो गोनां जायो आरोना. जों बेखिनिया जेरै माने ओरै लाइक कुवा बायदि आरोना कुवा बायदि ओमफ्राय ओरै गोजौआवसो नायखोदावनांगौ आरोना. ओमफ्राय आरामै माने सफाया मोजांथार ओमफ्राय ओरै आरो माने मा होनो ओरै देमग्लायनानै ओरै गोजौथिं ओरै नायनांगौ आरोना. स' नायनायखिनियानो गोजौआवसो ओरै हल गुवार आरोना ओमफ्राय खोमसि खालामना होयो आरोना. स' नोंथांमोना जोबजासिम नायलां गाइस भिडिअखौ. स' गोदो गोदायनि साइन्टिस्टफोरा माबायदि थांदोंमोन माबायदि जार्नि खालामदोंमोन पुरा स्टार्टिंनिफ्राय खोन्थाजोबो. स' नोंथांमोना नायलां जेखिनि हायो जोबजासिमथ' खोन्थिनो हानाय नङा. स' आं ससे जेखिनि आं क्लिक खालामना लाबोनाय नोंथांमोना आं बेखौनो एसे खोन्थिलांगासिनो. नोंथांमोना नायबानो जाबाय आरो अननानै बेसिम नायबायब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय.
ओमफ्राय बेखिनियाव मोनसे माने मिन्थावना मोमेन्ट आरोना गाइस आं माने फार्स्ट हाबलायनायाव थांफेराखै नालाय एबारसो फार्स्ट टाइम आंबो नायफेरदों ओमफ्राय आंखौ गिनाय मोननाय आरोना आयौ माबायदि होननानै आरोना गोजौआवसो नायखोदावनांगौ आरोना ओमफ्रायो आं गिनायमोन आरोना गाजाखौ आंखौ गिनाय मोनसोयो आरोना ओमफ्रायो आरो आं माखौबा नायनोनो हाया आरोना गिनाय मोनो आरो भुतनि फिल्मफोरथ' आङो नायफेराखैनो होनजायो आरोना ओमफ्राय नायबाबो आगोल उन्दैयावसो भुतनि फिल्म बिराद नायोमोन आरो दाथ' नायस्रालानो होनना बुंबावोल'सै आं बिराद गिनाय मोनो आरोना माखासे नायनो आरो स' बे माखासेफोराथ' हरर मुभि बिराद मोजां नाङो आरोना माने मोजां मोनो आरोना बाट आं एकदमबारे गियो आं नायखाया आरोना आरो स' नै जे प्रिथिबिया बेबायदि दं आरोना स' बेखौनो नायनांसिगोन इमाजिनेसन खालामना लानांसिगोन बेखौथ' जास्ट इमाजिनेसन खालामनानै साइन्टिस्टफोरा जेरैबायदि खोन्थायो बेबायदि बानायो जायनि थाखायनो बेखौ प्लेनेटरियाम होनना बुङो नै जोबनो जाबायानो जा मिन्थावना नुखादों आंखौ बा माने ससमायाबो जा मिन्थावनाखा गथ' गोरलैनि बायदि आरोना Malu halaku sila. Mampus tu bro. Mampus tu bro. Saintis beras ni disini dera. Mesti thana ni nada na. Ye cina bande mesti tu lote ni dikhi. Jadi mana style na? Mana jaga atas sih lah. Thana ni na? Đây là nó. Đây mình vẫn thấy gì? Nó luôn à? Ý nó sao vậy? Đây bèn nó đây rồi. Isir malah nonton ke desa? Pilih lah ya, sanksi lain nama itu sanksi bersama. Ayo dulu, sulang hal kena sering. Pernah nanti ya ada study kalau nanti ya. Kalau pernah coba ya, pipi nasti dulu. Hah? Pipi nasti dulu. Bang sila, on tes kalau. Berguna sih. Saya tangga nasi deh. 20 मिनट असर बस नामी आयो निरो खटे सेन्टर पिस्टट लक हो नहीं डर ना जंपिंग कर लेना इसके नु बैठा दे Semua semuanya jadi mana sih? Aku nambah. One in their pride in what you have done, and one in our prayers that you will return safely to Earth. सेन्टर पिस्टट विसर्जन কৰি থকাৰ সময়তে তেওঁলোকৰ ওচৰৰে সেন্ট্ৰ পিষ্টলকৈ বাস্থানো সোভিয়েট ৰাছিয়াৰ চন্দ্ৰযানখন আছিল লোলা 15 নামৰ মানৱবিহীন এই চন্দ্ৰযানখনে অন্তিম মুহূৰ্তত আমেৰিকাতকৈ আগতে চেন্ট্ৰ পিষ্টৰ পৰা পৃথিৱীলৈ অনাৰ চেষ্টা চলাইছিল এপল 11 পৃথিৱীলৈ উভতি অহাৰ কিছু ঘণ্টা পূৰ্বে চেন্ট্ৰ পিষ্টৰ মাটি পৃথিৱীলৈ আহিব সক্ষম হৈছিল So ओमफ्राय गाइस माने इयावहाय बुजायलांबायबो थायो आरोना माने एसामिस लेंगुवेजावबो टाइम टु टाइम लेंगुवेजखौ बेलेग बेलेग बुङोनो आरोना जेनेबा जोङो इभिनिंआव नायदोंमोन नालाय ओमफ्राय जिखिनि बुजायलांबाय थायो खोन्थाबाय थायो आरोना जेनेबा बेसे इयार्सआव थांदोंमोन बबे साइन्टिस्टआ थांदोंमोन बेफोरखौ खोन्थालांबाय थायो आरोना एसामिस लेंगुवेजाव बा टाइम टु टाइम इंलिसावबो खोन्थायोनो आरोना माने नाइटनिया इंलिसाव खोन्थायोनो ओमफ्राय जों दा इभिनिंआव नायदोंमोन नालाय ओमफ्राय एसामिस लेंगुवेजाव बुजायलांबाय थायो आरोना स' गाइस जोब्बाय ओमफ्राय दा जिखिनि आं नोंथांमोननो खोन्थिगोन बेखिनिया माने बाहेरखिनियाव बेखिनिया दङ आरोना ओमफ्राय बे जे गल गिदिंनाय नुदोंमोन नोंथांमोना बेखौ खोन्थिदो जे बेसेबां स्पिडआव गिदिङो आरोना ग्रहफोरा आरो स' बेखौनो जास्ट खोन्थिदो आरो इयो जाहैबाय ग्रहनि स्पिड बेसेबां स्पिडआव माने खारो आरो ग्रहआ नैयावहाय बायदिसिना साजायनानै दङ सौर जगत आरो यार ग्रहসমূह ग्रह सौर जगत बेफोरबायदि आरो दङ आरो ओमफ्राय बैथिंजाय उजन सुजाहैनोसै जोङो केजि
बेसेबां दङ स' गाइस आङो 47 केजि आरोना ओमफ्राय आङो सिगाङावहाय ना मात्र 42 ना बेसेबांल'सोमोन आरोना क्लास 9 10 आव फरायबा ओमफ्राय दा एसे मटि जाबाय आरोना स' बुहुत गाज्रि नांबाय आरो 47 गाहाम जाबाय स' हार्टिसो जासिगोन आङो अमा बायदिसो जासिगोन गाइस नोंथांमोननि अजना बेसेबां कमेन्ट सेक्सनाव खोन्थानो दाबाव दे बेसिम जुदि नायबायब्ला होमबानियासो आं मोनथिगोन नोंथांमोना जुदि गावनि अजनखौ आंनो कमेन्ट सेक्सनाव लिरना हरो ना होमबानिया आङो सानना लागोन जे नोंथांमोना बेसिम नायदों आरोना आंनि भिडिअखौ সেইকাৰণে আৰু নেপচুনত গৈছে এতিয়া माने So guys, नायखांबाय जोब्बाय ओमफ्राय दा थांनोसै बारा गोबाव लाया आरोना 45 मिनिटसो खोन्थिदों ना बेनाव बेसेबां मिनिटसो खोन्थिनाय जादों 45 minit. मा बुस्थु ओमफ्राय उजन खमा मोजां ना किउट उजान ओमफ्रायो So guys, नायखांबाय जों दा थांनोसै बेयो नलबारियावनो दङ ना नलबारिनि मा इयो प्लेनेटरियाम प्लेनेटरियाम साइन्स मिउजियाम इन So जों ओंखारबोबाय नायनानै কি চ্যানেল আছে গুচ্ছি दैमारि ब्लग साबिहा स' गाइस दिनैनि भिडिअआ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब आरो चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामबानो जाबाय चेनेलखौ स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गाइस बाय बाय